Vivo 12 Brother startup. हेल' लोगोफोर जों दिनै फैलायबाय नै रेंक गेम दायो जोङो रेंक गेमाव गेलेनो नागिरदों बन्दु साथाम दङ आंनिनो लोगो बिसोरो सासे प्लेबय होननानै बुङो सासेखौ सहेन होननानै बुङो बिथांमोना गेमाव बेलेग बेलेग नाम लादो जोङो दिनैनि मेचआव मा जायो नायदिनि नोंथांमोना जोंनि मेचखौ मोजाङै नायलांबाय थादो दायो जोङो नै गेमाव फैबाय अरे यार पहले बैग लेना चाहिए दाबो गान गैया सिलाय मोनाखै आं फैबाय थागासिनो वाव MP40 बिराद मोजां MP40 जोङो दायो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था फारसेनिफ्राय स्किप खालामालासिनो इन्टारेस्ट जागोन दिनैनि भिडिअआ चेन्ज खालामनि भलिउम गासिबो मोनजोब्बायना ओरैनो मा जाखो आइयाव आंनासो नेटवर्कआ मा जाखो फैदो एसेजों फैदो नेटवर्कआनो नांथाना होदोलै सालाफ्रा बहा दंलै किल एक आदमी खारदो र' इथिंजाय जंनि बापरे बिथिं सासे दंबावो र' गावजोब्बायना गोजौआव थांनि र' बे ग्लुवाल दंमोनलै ग्लुवाल लानि
फैदो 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 ला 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 जमा थौलै जमा जमा सालाफोरखौ हख्लायनांगौ एसे बारा गेजेरजों खारलांजानाय नङा रियर बि रिं मिस रिंआवबाथाय बे कालारिं मेचबाथाय बिराद माबा जायोलै बबे बबे खनायाव एनिमि थायो पात्ताखौ मोना साला दै बाज्रुमलांसै जोङो बहा नुदोरा इसोरलाय माथो आंलाय नुवाखैनो ओइ एम' नांगौ नामा माबानि बहा दं गोजौआव बबेथिं दङ माथो नुवाखैनो आंलाय बोरो साला र' बैथिंसो दं नामा इसोरलाय थांने सालाफोरखौ हेलौ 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 इन्टारेस्टिं रेंडेमबुस नोंथांमोना अननानै लाइक खालामना हो आरो कमेन्ट खालामहर आरो नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामाखैबा साबसक्राइब खालामना ला जों बुहुद मेहनतजों गेलेनांगौ जायो रेंडेम खनाजों नायहरनि र' गावबायना बेयावसो दंसायो र' खाथियाव थांनि र' हारसिं हारसिं थांनाङालै जमा एसे थांनांगौ
बबेथिं खारखो? बोरै खारखो आदैया? अरे यार हेलौ नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनबाय खेबसेबाव आरो रिकुवेस्ट खालामबावबाय जोंनि भिडिअखौ लाइक खालामना हो अननानै र' गोजौ बोरो गोजौआव दं इयो खाथियाव थांनि फै खारबो मेडिसिन होना लानि र' Support kalian, like, share, like semua. Jalan apa? साब्रैबो सेस खेबसेनो लावखाजोब्बाय दायो सोर बया खालामो नायदिनि जोंनाथ' पार्टिफ्रा लावजोब्बाय गैया सासेल' कालारिं होबाथाय माबा मानसिखौनो सिनायहरा आन्दाजखौनो मोना बिनि मेचखौ नायजोबसै बिसोर साबैसे दं सानै दंबावो बिसोरबो आरो साथाम दंबावो बयाखौ सोर जायो नायदिनि साथामबो लावबाय बिसिना सासेल'सै बिसोरना साथामबो दंबावो खोमादां बया हायनि होबाय आं बारा जानायनि बया बेनोथ' देरहाला इयो जेनसिगोन बैसोर साथाम दङ ओमफ्राय ओंखारबाय ओरै सासे होग्रा नुवाखै बिसोरबो लावसिननिया लावनायनि फारियाव फैबाय इलाय या बिथाङा बया मोनजाबाय दिनै नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा खेबसेबाव आरो रिकुवेस्ट खालामहरबाय लाइक खालामहर आरो कमेन्ट खालामहर आरो आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालाम